Good morning, Happy New Year. दिनै New Year 1st January आरो ओमफ्राय नै आंनि फार्स्ट अर्डार बियो निउ इयार दिनावनो जन्म ओमफ्राय जोंनाबो सासेया बार्थडे आरो दिनैनो नाय लोगोफोर माबायदि नुदों सिम्पोलहै कास्टम खालामदों गावसोरनो डिजाइन हरखानाय नै हेपि बार्थडे मनिषा नैबे जोंहानि खावसे हेपि बार्थडे खावसे हेपि निउ इयार आरो लोगोफोर नै हाखु दाखु बानायब्रबबा माबायदि नुखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो माबायदि जादों ओमफ्राय नेक्स्टआ जाहैबाय नै ओरैबायदि किउटखा वाइटआवहाय माने फिसा फिसा बिबार होना होबाय ओमफ्राय फिसा फिसा हार्टबो होना होबाय आरो ना लोगोफोर 1 केजिनिमोन बियो ओमफ्राय नैबे 2 केजिनि 3 tier केक ओमफ्राय बेखौबो बिदिनो कालारनि बानायनो होनायखाय डिजाइनखौ बिदिनो खालामनो होनायखाय खालामबाय आरो ना नैबे जाहैबाय 1 केजि ओमफ्राय नामा बेनो जा मिनिथाव माबा गोरान ट्रिनिटि आरो ना इसना नामानै ओमफ्राय नैबे जाहैबाय हेपि निउ इयार 2026नि मोनसे मिनि केक ओमफ्राय नैबे ओरैबायदि किउट ब होना होबाय आङो नै हेपि बार्थडे बिबार रानि ओमफ्राय नैबे हौवासा गथ'निमोन ओरैबायदि बरिया नुखाबाय बेखौ नोंथांमोना मा बुंदों कमेन्टआव खोन्थाहरदो बाय बाय